मोनाब्ला बे जाख्ल'ग्रा बिपिएल सरकारखौ जोङो बिनिफ्राय होखारनानै गोदान बिपिएल सरकार लाबोनांगोन। बिनि अनगायै जेबो लामा गैया। देग्लाय इलेक्सन गेलेनो फैदों आरो आं खोनानो मोनदों गुबुन हारिनि गेजेराव थांनानै बायदिसिना थुनज्लायनाय रावफोरखौ बिथाङा बुंगासिनो दङ। गममेन्टआव जागोन बिटिआर गोरोबथाया मोजां नङा बायदिसिना बिथाङा बुंथिगासिनो दङ। बिटिआर गोरोबथाया जोबोद मोजां मोनसे गोरोबथा। बे गोरोबथाया लेवा नारजि हारिनि थाखाय गाज्रि जानो हानाय, हाग्रामा महिलारिनि थाखाय गाज्रि जानो हानाय, नाथाय दुलाराय बर' माहारिनि थाखाय बेसेबां मोजां मोनसे गोरोबथा बियो। दिनै बे गोरोबथाखौ लानानैनो जोंनि गेजेराव गोजोन सान्थिया फैबाय। थांनाय 30 बोसोर जोंनि जोहोलावफ्रा जेरैबायदि दाउ अमाफोर बायदि हाग्रायाव पुलिस मिलिटारिजों गावथारजाबाय थादोंमोन, बे गोरोबथा जानायनि उनाव रावबो गावथारजानांनाय नंला। दिनै बयबो गावनि बिमाजों न'खरनि मानसिफोरजों फैनानै संसार जानो हानाय जाबाय। बे गोरोबथानि गेजेरजोंनो दिनै जोंनि हारियाव जौगानायनि बेसेबांबा लामाया गिदिंबाय। भारत सरकारनिफ्राय थोंजोङै रां अनसुंथाइ मोननायनि लामाया बे गोरोबथानि गेजेरजोंनो फैबाय। दिनै मोनथाम मोनब्रै गंथाम गंब्रै इउनिभार्सिटि जों मोननो हादों। स्पर्ट्स इउनिभार्सिटि, अर्गेनिक इउनिभार्सिटि, सेंट्रेल इउनिभार्सिटि आरो ट्राइबेल इउनिभार्सिटि जोङो मोननो हादों। एनआईटी मोननो हादों, मेडिकेल कलेज मोननो हादों आरो दिनै क'क्राझाराव बेसेबा गिदिर मोनसे रेल कोच फेक्टरि, रेल डाब्बा बानायनाय फेक्टरि जोङो मोननो हादों। दा दिनै बे गोरोबथाखौ गाज्रि होननानै बुंनायनि आन्दोआव जेबो गैया। हाग्रामा महिलारि बिथाङा लाजिदों। एसेबांबो मोजां दिनै मोनसे गोरोबथा खालामबाय। आं गोरोबथा खालामनायाव बेफोर खोथाखौ मानो सानफ्लाङासै। बे खोथाफोरखौ बिथाङा दिनै लाजिनानै बे गोरोबथायाव जेबो गैया माया होननानै बिथाङा बखिलाबायदों। थांनाय गोलाव समाव बिथाङा जोंनि मानसिफोरनो हा हुनि मोन्थायखौ होनो हायाखै, सोलोंथाइनि मोन्थायखौ होनो हायाखै, गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजानो साख्रि बाख्रि होनो हायाखै, लामा सामा जौगानायनि खामानि मावनो हायाखै, दै लोंनायनि थाखाय जेरैबायदि बेबस्था खालामना होनांगौ बेखौ खालामनानै होनो हायाखै, आबादथिलिफ्राव जेरैबायदि आबाद मावनो माखासे जोंनो सुबिदाफोरखौ नांगौ बे सुबिदाखौ बिथाङा खालामनानै होनो हायाखै, लाइमोनफोरनो साख्रि बाख्रि होनो हायाखै, आइजोफोर जौगानायनि थाखाय जेबो मावनानै होनो हायाखै, फरायसाफोरखौ गोग्गो सोलोंथाइ होनायनि थाखाय जेबो खामानि मावनानै होनो हायाखै। दा बेनिखायनो दिनै गावनि जि पिलार बेखौ खोबथेनानै दोननो थाखाय गावनि मावनो रोङैखौ बिथाङा खोबथेनानै दोननो नाजानानै दिनै बिटिआर गोरोबथाया गाज्रि होननानै बुंगासिनो दङ। नाथाय सा सानजा भारताव आसामाव गोबां गोरों मानसिफ्रा दिनै बुंगासिनो दङ बे बिटिआर गोरोबथाया मोगथां महर मोनोब्ला बे बिटिआर ओनसोला बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोला सा सानजा भारतनि गासैबो रायजोनिफ्राय बेसेबां गोजौआव थांगोन बेखौ बयबो रोखा रोखा बुंगासिनो दङ। दा मानगोनां रायजोफोर, थांनाय 27 बोसोराव जोंनि आइ आफा रायजो राजाखौ बिपिएफआ हाग्रामाफोरा नायगोन होननानै जों आसा फारिदोंमोन। दिनै बे 27 बोसोराव बेसेबांबा दाङाबाजि जानानै न' बां सावजाबाय। बिनि उल्था फारसेथिं नायोब्ला जोंनि मानसिफ्रा गोबाङानो गोरिबनिफ्राय गोरिब जालांगासिनो दङ। दिनै जौ फाननानै जानो गोनां जायो, माखासेया बन फाननानै जानो गोनां जायो। जोंनि आइजोफ्राबो दिनै राजा लामाफ्राव हाजिरा मावनांगौ जाबाय जायगा जायगा। दा बेफोरखौ नुयोबा जोङो जोबोद दुखु मोनो। गावनिनो सरकार थानानै गोरिब गुन्द्रानि रायजो राजाफोरखौ जेबो मावनो हायाखिसै बिथांमोना। गोसो जानानैनो मावाखिसै। सरकारा गोसो जायोबा गासैखौबो मावनो हायो, नाथाय बिथांमोना गोसोखौनो जायाखिसै। मानोना रायजो राजाफोरनि फारसे अननाय, गाबखांनाय, रायजो राजाफोरखौ सिबिनाय बे आखला बिथांमोननियाव गैया। बेराफारसेथिं मा खालामबाय? गोरिब गुन्द्रानि थाखाय फैनाय न'नि फैसाखौ जाबाय, गोरिब गुन्द्रानि थाखाय फैनाय जब कार्डनि फैसाखौ जाबाय, अंगनबादि सेन्टारनि फैसाखौ जाबाय, उन्दै गथ'फोरनि दिनै बायदिसिना खाजा जाहोनांगौ गभर्नमेन्टआ भारत सरकारा हरनाय फैसाखौ बिथांमोना जाबाय। बेजों लोगोसे कन्ट्रल दखाननि फैसाखौ जाबाय, लामा सामा बान्दो जाम्फै बानायनाय फैसाखौ जाजोब्बाय, संकस दै खुरखानायनि जि होबथानांगौ बे खामानिखौ मावाखिसै। बिनि मुङाव फैसा लाबोै लाबोै जाबाय। जेरावबो बिथाङा जाख्ल'जोबनानै दिनै बे बिपिएफआ 27 बोसोराव जोंनि हारिखौ थेर बेथेर खालामबाय। दा नंखायनो रायजोफोर, जोंनो सोलायनाय नांगौ। जों लुबैयो जोंनि फरायसाफ्राबो गोग्गो सोलोंथाइ लाथों, जोंनि लाइमोनफ्राबो साख्रि बाख्रि मोननांगौ।
गोरिब गुन्द्रा जोंहा मा जानो लेखा गोरों जोंनि लाइमोनफ्रा साख्रि बाख्रि मोननांगौ जोङो बेखौ लुबैयो आरो साख्रि बाख्रि मोननांगौबा बे जाख्ल'ग्रा बिपिएल सरकारखौ जोङो बिनिफ्राय होखारनानै गोदान बिपिएल सरकार लाबोनांगौ बिनि अनगायै जेबो लामा गैया आरो बेजों लोगोसे जोंनि गोरिब गुन्द्राखौसो थगायो बे थगायनायखौ अराय समनि थाखाय बन्द खालामनोब्ला साफ्रोमबो बे बिपिएलनि अफिसार लिडारफोर टिएलसिसि चेयारमेन बिसिडिसि चेयारमेन सोरबा बिडिअ अफिसारफोरखौ गासैखौबो साफा साफा जेलाव हरनांगोन अब्लासो रावबो बेबायदि मानसिखौ जाख्ल'नो साहस थानाय नङा दा ओंखायनो रायजोफोर दिनै राजखान्थिनि नामाव राजखान्थि खालामनो फैयाखै थांनाय 20 बोसोर सोमावसारनायाव बाहागो लाबोनानै जोङो दिनै राजखान्थियाव फैनो बाध्य जादों मानोना जोंनि आइ आफाखौ सोरबाया राजखान्थि खालामनानै थगायगासिनो दङ जोंनि गोरिब गुन्द्रा रायजो राजाखौ थगायगासिनो दङ दा ओंखायनो बे थगायनाय सोबख'नाय जाख्ल'नाय बेखौ बोखारनायजों लोगोसे थांनाय 17 बोसोराव जोंनि मोजां मोजां सेंग्राफोरखौ बिपिएफआ इउथ केम्प बानाय दोननानै जौ बेदर जाहोनानै लावथि थांगोन होनानै जोंनि मानसिजोंनो बुलायहोदों जोङो बेखौ बन्द खालामनांगोन जोंनि लाइमोनफ्रा मोजां आबाद मावनांगौ मोजां गेलेनांगौ मोजां हारिमु सिबिनांगौ मोजां मोजां खामानि मावनानै गावखौ जौगाहोनांगौ बे लाइमोनफोरखौ अनथाव बाथाव सोरबा बिमाया सोरबा बिफाया खाङै बाङै फेदेरनाय बे लाइमोनफोरखौ लांनानै दिनै बिपिएफआ गावसोरनि इउथ केम्पआव सोयै दोनहैदों बिसोरनि खामानिया जेबोआनो गैया दिनै बै लाइमोनफ्रा ओरैबायदि अबस्था जाबाय जौ लोङै अबस्थाया मोजां नंला बिथांमोननि खामानियानो जौ लोङा बुलायनायाबो सोरजों बुलायनो गावनि हारिनि मानसिफोरजों बुलायहोयो आरो इउपिपिएलआ सरकाराव फैनाय लोगो लोगो बे सारा जि इउथ केम्प दङ बेखौ बन्द खालामजोबनानै बिनि लाइमोनफोरखौ जों आबाद मावनो बेफार फालांगि खालामनो बिजनेस खालामनो थिनहरजोबनांगोन दा ओंखायनो मानगोनां रायजोफोर जोंनि आखायाव गोबां खामानि दङ 17 बोसोराव बिपिएफआ 17 बोसोराव जेबो मावैखाय दिनै जोंहा खामानिया जोंखौ जानो बायदि खालामदों ओंखायनो नोंथांमोना जेबो साननांगौ गैया सरकारखौ जोङो लाबोनांगोन आरो बिनि उनावनो मोनफा जोंनि गामिफ्राव बबेयावबा थानसालि लुनांगौ बबेयावबा गिर्जा लुनांगौ गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय दै लोंनायनि बेबस्था खालामनांगौ गासैखौबो जोङो मोनफा मावफुंजोबगोन आरो बिनि थाखाय राजखान्थियाव फैदों रायजोफोर दा बेखिनि खोथाखौनो बुंबाय नोंथांमोननि जायगायाव जाय बिथाङा दिनै बिजाथि जादों बर' हारिनि सासे मैखोम दैदेनगिरि बिथाङा बैसोआ बारा जायाखैब्लाबो नुनायाव बोराय बायदि नुवाखैब्लाबो बेखिनि बैसोआवनो हारिनि थाखाय बेसेबांबा गोब्राब खामानि मावबोदों बिथाङा आरो दिनै बिथांखौ बिजाथि मोननानै नोंथांमोना खाफाल गोनां होननानै बुंनांगोन बिथाङा सासे बिजाथिल' नङा सासे फोरोंगिरिमोन नाथाय फोरोंगिरिबोल' नङा बिथाङा सासे जोंनि गेजेराव इन्टेलेक्चुयेल जिरेन बसुमतारी बिथाङा ओंखायनो गाबोन देरहानानै बिटिआरआव सासे मैखोम एक्जिकिउटिभ मेम्बार जानानै बे ओनसोलनि जौगानायखौ लाबोनांगोन दा ओंखायनो नोंथांमोना जाहाथे बयबो गोख्रोङै भट होयो रेवा नार्जि हारिया ओरैनो गुरैनोल' मोनफा मोननै भट मोननांगौ बाखि भटआ मा जोंहा जिरेन बसुमतारीनो गोग्लैजोबनांगौ एकाउन्टनि सावगारियाव बेखिनिखौनो बुंबाय आङो सदराइज যোৱা 17 বছৰত বিপিএফে কোনো জাতিৰ কাৰণে কাম নকৰিলে বিপিএফে না মাইনৰিটি মুছলমানৰ কাৰণে কৰিলে না আদিবাসীৰ কাৰণে কৰিলে না ৰাভাৰ কাৰণে কৰিলে না নাথ যোগীৰ কাৰণে কৰিলে না কোনোবা জনগোষ্ঠীৰ কাৰণে কিবা কৰিলে বাঙালীৰ কাৰণে হিন্দী ভাষীৰ কাৰণে কাৰো কাৰণে একো নকৰিলে বিপিএফে কৰিছে অকল নিজৰ কাৰণে কৰিছে বিপিএফৰ মানুহবিলাকে ৰেৱা নাৰ্জী হাৰিয়া যোৱা 17 বছৰত তেখেতে ঠিকাদাৰ কৰি আছিলে বেপাৰ কৰি আছিলে তেখেতে নিজৰ কাৰণে কাম কৰি আছিলে ৰাইজৰ কাৰণে তেখেতে একো কৰা নাই তো এই কাৰণে আজি ৰাইজে কি বিচাৰিছে পৰিৱৰ্তন বিচাৰিছে ৰাইজে পৰিৱৰ্তন বিচাৰিছে আৰু এই পৰিৱৰ্তনটো আনাৰ কাৰণে ইউপিপিএল দলে আজি আগবাঢ়ি আহিছে আমাৰ দলৰ চৰকাৰ অহাৰ লগে লগে আমি মাইনৰিটি সকলৰ উন্নয়নৰ কাৰণে মাইনৰিটি উন্নয়ন পৰিষদ গঠন কৰিম আমাৰ চৰকাৰ অহাৰ লগে লগে আদিবাসী সকলৰ কাৰণে আদিবাসী উন্নয়ন পৰিষদ গঠন কৰিম ৰাভা সকলৰ কাৰণে ৰাভা উন্নয়ন পৰিষদ গঠন কৰিম আৰু ইয়াৰ লগে লগে ৰাভা ভাষাৰ কাৰণে আমি শিক্ষক নিযুক্তি দিম সান্তালী ভাষাৰ কাৰণে আমি শিক্ষক নিযুক্তি দিম আমাৰ যিমান জাতি জনগোষ্ঠী আছে ভাষা ভাষী লোক আছে সকলোৰে কাৰণে আমি শিক্ষক নিযুক্তি দিম ভাষাটো জীয়াই ৰখাৰ কাৰণে কাম কৰিম আৰু সকলোৰে কাৰণে যিমান জনগোষ্ঠী আছে এখন উন্নয়ন পৰিষদ গঠন কৰি সকলো জাতি জনগোষ্ঠী যাতে আগুৱাই যাব পাৰে এই কামখিনি আমি কৰিম ইয়াৰ লগতে আপোনালোকে জানে
BPF আজি খোলাই আছে ভূমিৰ পাট্টা নাপাব মাটিৰ অধিকাৰ নাপাব UPPL চৰকাৰ আহিলে মই আপোনালোকক প্ৰতিশ্ৰুতি দিছোঁ UPPL চৰকাৰ অহাৰ লগে লগে 6 মাহৰ ভিতৰতে মাটিৰ সমস্যা আমি সমাধান কৰিম সকলো জাতি জনগোষ্ঠীয়ে মাটিৰ অধিকাৰ পাবলৈ সক্ষম পাব কোনো চাকৰিৰ নামৰ ঘোষ দিব নালাগিব যিদিনা চাকৰি ইণ্টাৰভিউ হ'ব সিদিনাই আপোনালোকে চাকৰি পাব 1 টকাও ঘোষ দিব নালাগে আজি হাগ্ৰামাৰ মহিলাৰ চৰকাৰে PMI ঘরের পয়সা খালে জব কার্ডের পয়সা খালে রাস্তা ঘাট বলার কারণে পয়সা খালে খুঁটা কম্বলের নামত পয়সা খালে খেতিয়কের কারণে স্প্রে মেশিনের নামত পয়সা খালে ট্রেক্টরের নামত ট্রেক্টর সাপ্লাই করার নামত পয়সা খালে রাইজর যিমান কি সুবিধা দিব লাগে এই পয়সাখিনি হাগ্রামা মহিলারই BPF খাই শেষ করলে এই কারণে রাইজক ন্যায় দিয়ার কারণে আজি UPPL আহিছে আমার মূল কথাটোৱে হৈছে আমার যিখিনি ভাঙি চিঙি উৎপাদ হৈ গ'ল ধ্বংস হৈ গ'ল এইখিনি নিৰ্মাণ কৰাৰ কাৰণে UPPL আহিছে আজি মাইনৰিটি বড়ো আদিবাসী বড়ো ৰাভা বড়ো আমাৰ যিটো সম্পৰ্ক এইটো আমি ষ্ট্ৰং কৰিব লাগিব আৰু আজি বড়ো উন্নয়ন হ'ব লাগিব ৰাভা উন্নয়ন হ'ব লাগিব গাৰো উন্নয়ন হ'ব লাগিব চবে উন্নয়ন হ'ব লাগিব সেইকাৰণে ৰাইজ আজি দুৰ্নীতি অপশাসন কৰা ব্যক্তিবিলাকক আপোনালোকে চিনাক্ত কৰি থওক UPPL চৰকাৰ অহাৰ লগে লগে যিমানখিনি VCDC চেয়াৰমেন মেম্বাৰ TLCC যোনে ৰাইজৰ পইচা খাইছে প্ৰত্যেকজনকে জেলত পঠোৱা হ'ব সেইকাৰণে আজি যিজনীয়া ভাষণ নিদিওঁ BPFৰ প্ৰলোভনটো আপুনি নাযাব বেলেগ দলৰ প্ৰলোভন নাযাব কাৰণ এইবাৰ চৰকাৰ হ'ব UPPLৰ 40টা সমষ্টিৰ ভিতৰত 30টাতকৈ অধিক আসন লৈ পেলাই UPPL চৰকাৰ গঠন কৰিবলৈ গৈ আছে এইখিনি ভাষণ এইখিনি কথা কৈ মোৰ বক্তব্য সামৰিছোঁ অহা ডিচেম্বৰ মাহৰ 1st-2nd উইকত নিৰ্বাচন হ'ব আপোনালোকে মনত ৰাখিব এইবাৰ মানে বেলেগৰ ছবি আৰু চাব নালাগে ডাইৰেক্ট আমাৰ ছবি কি ৰাইজ আমাৰ ছবি কি এইবাৰ নাঙলৰ একো কাম নাই খেতি কিমান ভাল হৈছে দেখিছেনে কিহৰ কাৰণে হৈছে ট্ৰেক্টৰেদি খেতি কৰাৰ কাৰণে এইবাৰ খেতি ভাল হৈছে তো মই কম পৰিৱৰ্তন দৰকাৰ আপোনালোকে ক'ব UPPL চৰকাৰ আন্দোলন পরিবর্তন দরকার নংথাংমনা UPPL সরকার পরিবর্তন দরকার পরিবর্তন দরকার পরিবর্তন দরকার আন্দোলন উন্নয়ন দরকার নংথাংমনা উন্নয়ন দরকার উন্নয়ন দরকার শান্তি দরকার শান্তি দরকার ঐক্যতা দরকার পরিবর্তন দরকার পরিবর্তন দরকার UPPL জিন্দাবাদ UPPL জিন্দাবাদ দেখো সবই ভোট যোগ দেখো সবই ভোট যোগ থ্যাংক ইউ ধন্যবাদ